गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बर' हारिनि आथिखालाव सोलिबाय थानाय थासारिखौ लानानै मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'नि मासि सामलायनायाव मैया चिरांनि मानास आलासि सिरायसालि कनफारेन्स हलाव बर' हारिनि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंफुंनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे सावरायमेलाव बर' थुनलाइ आफाद, बर' रेबग्रा गौथुम, दुलाराय बर' हारिमु आफाद, दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद आरो बर' बिफान फोरोंगिरि गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोनजेननायनिफ्रायनो बर' हारिनि खौसेथि, सिनायथि, थामोनथा आरो रैखाथिखौ लानानै गोख्रोङैनो खामानि मावबोबाय थादों। जायनि जाउनाव मैयाबो बे बिथांखिखौ लानानैनो बे सावरायमेलखौ खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो दि आथिखालाव समाजाव सोलिबाय थानाय दायना दायनि, ड्राग्स जानाय, जुवा गेलेनाय, जौ लोंनाय, माखासे समाज बेरेखा खामानि आरो लोगोसे जिनाहारि खालामनाय आरो गावखौ फोथैनानै लानाया गोबां जायगायावनो जादों। जाहाथे बेफोरनिफ्राय बारग'नो हायो एबा उदां जानो हायो, बेफोरखौ लानानैनो गुवारै सावरायलायनाय जादों होननानै बिथाङा फोरमायथियो। लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि गोलाव सम जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एबा एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे माखासे लिडार आरो केडारफोरा थाबैनो लांदां अख्राङाव फैनो मोनगोन बेखौ आसा दं होनना बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिबावो। लोगोसेनो बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङाबो बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि जायफोर बर' बिजोंनि जेंनाफोर दङ बेफोरखौ थाबैनो आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारजों थाबैनो सावरायना सुस्रांगोन आरो बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै जाय एनडिएफबिफोरा एबा रन्जन दैमारिनिफ्राय लानानै दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो मोनाखै, बैफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय थाबैनो सावरायनाय जागोन होननानैबो बिथाङा फोरमायो। दानिया गुबुन नैथि खौराङाव फैबावदो। मैया 1 जुलाइ बृहस्पतिबार मैयानि सानखालि सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु बिथाङा एसएसएलसि आरो एचएस आनजादखौ लानानै मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंलाङो। बे मेलनि गेजेरजों बिथाङा आनजादनि फिथाइखौ मानि सायाव बिथा खालामनानै आनजादनि फिथाइ थि खालामनाय जागोन बेनि फर्मुलाखौ फोसावना होयो। मख'जाथावदि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ ओरैबायदि फोसावनाय जागोन जेराव 9 थाखोनि मोनफ्रोमबो आयदानिफ्राय 40% आरो 10 थाखोनि मोनफ्रोमबो आयदानिफ्राय 40% होनाय जागोन आरो गुबुन 20% नम्बरखौ थाखोआव फैनाय आरो एसाइनमेन्टखौ लानानै मेट्रिकनि फिथाइखौ फोसावनाय जागोन। आरो सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा आनजादनि फिथाइखौ ओरैबायदिबो फोसावनाय जागोन होननानै फोरमायना होदों दि जाय फरायसालियाव 10 थाखोनि रिपर्ट थाया बेफोरनि थाखाय 9 थाखोनि मोनफ्रोमबो आयदानिफ्रायनो 70% नम्बर लानाय जागोन आरो गुबुन 30% नम्बरखौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरानो होनो हागोन होननानैबो फोरमायदों। बे रोखोमैबो आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। मानोना 2020 मायथाइयाव जायफोरा थाखो 10आव फरायनायमोन बे समाव कर'ना महामारिया साग्लोबसारनायमोन, जायनि जाउनाव गासै फरायसालिफोरखौनो सोरखारा बन्द' खालामनानै दोननो गोनां जादों। जायनि जाउनाव थाखो 10आव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय आनजाद खुंफुंनो गोनांमोन बे आनजादखौ खुंफुंनो हायाखै। जायनि थाखाय एसएसएलसि आनजादनि फिथाइखौ बे रोखोमैबो फोसावना होनाय जागोन। गुबुन फारसे सोलोंथाइ मन्थ्रिया बुङो दि जुदि सोरबा फरायसाया बेखौ लानानै गोजोना अब्ला खावलायनो हागोन आरो बेनि सायाव बिथा खालामनानै सेबाया सेप्तेम्बर दानाव आनजाद खुंफुंनो हागोन होननानैबो फोरमायो। 1 जुलाइआ अदेबानि मैयानि साना देहा फाहामगिरिनि सान अदेबानि डाक्टर डे। बे सानखौ आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों साफ्रोम डक्टरफोरनोनो गोजोन हामलायथि बावहरदों। मानोना बिथांमोननि आखायावनो सुबुंनि जिउआ रैखाथि मोनो, बिनिखायनो बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि गेजेरावबो गाव गावनि जिउखौ बाउसोमनानै सुबुं जिउनि रैखाथिनि थाखाय
गोख्रोङै खामानि मावनायनि थाखाय साफ्रोम डक्टरफोरनो साबायखर बावहरो। दानिया फैबावदो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि गसाइगाव गोजौ फरायसालिनि ओनसोलाव थानाय गासै सा 500 बेटारि रिक्सा गारि सालायनानै जिउ खुंग्रा सुबुंफोरनो बेसेन नाङै माइरंनि अनसुंथाइ राननानै होयो शिबसागर बियाबनि MCLA सजल सिं बिथाङा। बे अनसुंथाइफोरखौ गावनिनो NGO सजल फाउन्डेसननिफ्राय होनाय जादों होनना बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि गोबां सम सिगांनिफ्रायनो बेबायदि सुबुं अनसायनाय हाबाफारिखौ बिथाङा गाव मावबोगासिनो दं होननानैबो खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो 1 जुलाइ अदेबानि मैया बृहस्पतिबार खालि गोलाव समनिफ्रायनो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय 108 शिबसागर बियाबनि MLA थामहिनबा रायजोल दलनि आफादगिरि अखिल गगৈ बिथांखौ नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि बिजिरसालिया गासै केसनिफ्रायनो रेहाय होबाय। मख'नो गोनांदि NIA बिजिरसालिया अखिल गगैखौ गासै केसनिफ्राय उदां खालामनायजों लोगोसे रायजोल दलनि गासै केस जानानै थानाय मावथिफोरखौबो उदां खालामनानै होयो। गुबुन खौराङाव फैबावदो आसाम पुलिसआ आयेन बेरेखा ड्राग्स फालांगियारि खालामबाय थानाय आरो आयेन बेरेखा ड्राग्स सोबग्रा सुबुंफोरनि सायाव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि मावफुंबाय थानाय समावनो गवालपारा जिल्लानि बालकदुबि गामिनि थागिबि जाहांगीर आलमनि न'निफ्राय 10 कौटि रांनि गोबांथार बिबांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम पुलिसआ ड्राग्स फालांगियारि जाहांगीर आलमनि न'नि गंसे फेक्टरिनिफ्राय सिग्रोमनानै गोबां मुवा बेसादफोरजों लोगोसे आबुं गं 9 ड्राम गं 3 मेसिनफोरखौ बोखांनो हादों। मख'नो गोनांदि जाहांगीर आलमआ न'आवनो ड्राग्सखौ दिहुननानै गोबां जायगायाव फानहरोमोन। दानिया जोबथि खौराङाव फैबावदो हादराव थांनाय साननैसो सिगाङाव जम्मु काश्मीरनि एयारफर्स स्टेशनाव ड्रनजों गाग्लोबनाय जाथायखौ लानानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा मैया मोनसे जथुम मेल खुंफुङो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे ड्रनजों गाग्लोबनाय जाथायाव 2 जवानि जोखोम जानानै थांदों। बे जाथायखौ लानानै नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सिनो नायबिजिरनो थाखाय बिथोन होनाय जादों। नाथाय NIA नायबिजिरबाय थानाय समावनो फिन जम्मुआव एयारफर्स स्टेशननि साखाथियाव फिन ड्रनजों रैखाथि बिफाननि नोजोराव गोग्लैफैबावदों। नाथाय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला ड्रनआ रैखाथि बिफाननि जवानफोरनिफ्राय बारग'लाङो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला ड्रन गाग्लोबनाय जाथायखौ पाकिस्तान हादोरनि लश्कर-इ-उदखारि दोलोनि आखाइ दं होनना सन्देह खालामनाय जादों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।